खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 डिसेम्बर 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो देरहासार जानो हागोन, गोजोननि थासारि मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, गोसोआव गोजोननाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव दिनै मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनोबो हागोन, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन, लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो मोजां मोनजागोन आरो अनसायजागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआव खुसिनि दैमु बोहैगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव दिनै गोबां मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनोबो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, जेरावबो जाफुंसार जानो हागोन आरो बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोजोननि आंखाल जानो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव आरो उसुखुथु मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ, बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोखौ आला खाला मोनगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन आरो गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि साननायखौ
गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरनिबा सायाव गोबां अननाय आरो फोथायनाय फैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुनखौ गावबो अननो रोंगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननाया देबार नांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो नाजायोब्लाबो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोदान खामानिखौ जागायजेननो हानाय नङा न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ बिदा फंबायनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन
बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। देहाखौ लोरबां मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।